हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान रादाबनि भिडिअ बरायनानै लाहरबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै बिपिएफ दोलोआ बिसायख'थि इस्ताहार थामहिनबा इलेक्शन मेनिफेस्ट'खौ बेखेवबाय सोलिफु लकसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै मोनफ्रोमबो दोलो एबा हानजाया देरहाखांनायनि उनाव मा मावगोन मा खालामगोन बेखौ लानानै मोनसे रादाय बिलाइ सेबखांनाय जायो थिग बेबादियैनो क'क्राझार जिल्लानि गसाइनि सिनानि कमिउनिटि हलाव बिपिएफ राजखान्थि हानजाया गावसोरनि बिसायख'थिनि इस्ताहार इलेक्शन मेनिफेस्ट'खौ बेखेवनाय जायो बै बिसायख'थिनि इस्ताहारखौ 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि बिपिएफ दोलोनि बिजाथि खाम्फा बरगयारि बिथाङा गावनि आखाइजोंनो बेखेवनानै होयो इस्ताहारखौ बेखेवखांनायनि उनाव खाम्फा बरगयारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव ओरैबायदि बुंथियो बे इस्ताहाराव बिपिएफ दोलोआ मा खामानि मावगोन मावा गासैबो मख'नाय दंजोबो बेयाव आदिबासि आरो राजबंशीनि एसटि खालामनांगौनि सायाव रोखायै फोरमायनाय दं आरो बेखौ बिपिएफ दोलोआ मदद खालामो आरो बेनि थाखाय खामानि मावगोन बेनि अनगायैबो गासैबो हारि माहारिनि जौगानायनि सायाव मख'नाय दं आरो भारत सरकारनि थांखि आइजोफोरनि राजखान्थियारि 33% रिजार्भ खालामनो नागिरनायखौ सापर्ट खालामो बै लेखा बेयो इस्ताहाराव मख'नाय दं लोगोसेनो अंगनबादि वर्कार ओंखाम संग्रा आशा वर्कारफोरनि थाखाय बेथन बारायनाय खोथाखौ क्लियारलि मख'नाय दं होननानै बे हाबाफारियावनो एमएलए रबिराम नार्जारी एमसिएलए देरहासार बसुमतारी एमसिएलए मुनमुन ब्रह्मजों लोगोसे गोबांथार बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो हादराव लकसभा बिसायख'थिया थांनाय 19 एप्रिल खालारनिफ्राय जागायबाय थिग बेबायदिनो 19 एप्रिल खालारनिफ्राय हादरनि गुबुन गुबुन रायजोनि 102 बियाबाव सेथि खोलोबनि बिसायख'थिया जालाङो थिग बे लेखायैनो फैबाय थानाय उन खोलोबनि बिसायख'थिफोरखौ नोजोर होनानै हादरनि राजखान्थि हानजाफोरा बायदिसिना फोसावदिंनाय आरो जयनिं हाबाफोरबो लागासिनो दं बेबादियैनो मैया दरं उदालगुरि बियाबनि सिङाव इउपिपिएल दोलोनि मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारि जानानै थाङो बे हाबाफारिया उदालगुरि जिल्लानि उदालगुरि बिडिएफ केम्पासाव जानानै थाङो बे जयनिं हाबाफारियाव बनसु आरो बिपिएफनि गासै 540 लाइमोन मावथि बिथांमोना इउपिपिएल हानजायाव जयेन जायो बे हाबाफारियावनो इउपिपिएल दोलोनि आफादगिरि थामहिनबा बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बाहागो लानानै जयेन जाफैनाय सोद्रोमाफोरखौ दुंब्रुदै बरायनानै लायो हाबाफारियावनो बाहागो लानानै बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ जायफोर लाइमोनफोरा जयेन जादों बिथांमोनखौ बरायो जोंनि लाइमोनफोरा बयबो बाहागो लायोब्ला जों जोंनि ओनसोल समाजखौ सोलायनो हागोन आरो बयबो हास्थायनाय बादियै गोग्गो गोख्रों समाज दानो हागोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो डक्टर भुपेन हाजरिका बान्थाखौ गथायनाय जाबाय गुवाहाटीआव फावखुंगुर जर्ज बाक्कारनो बे बान्थाखौ गथायनाय जायो देंखोगिरि समर हाजरिकानि आखाइजों गथायनाय जायो बे बान्थाखौ मख'जाथावदि बे बान्थायाव गासै 2 लाख रां गांसे मान बिलाइ गांसे बिसम्बि आरो गांसे सेलें गामसा होनाय जायो बान्थाखौ मोनखांनायनि उनाव फावखुंगुर जर्ज बाक्कारआ गोजोननायजों लोगोसे बान्था होगिरिफोरनिसिम साबायखर बावो आरो बे भुपेन हाजरिका बान्थाया जोबोर थुलुंगा होखांनाय बान्था होननानै फावखुंगुर जर्ज बाक्कारआ फोरमायदों भारत हादरनि गीता साबरवालखौ इउनाइटेड नेशन्स रेसिडेन्ट क'अर्डिनेटर महरै थिसनबाय सरकारनि गोख्रों दाबि दैखांनायजों इन्ड'नेसियायाव इउएननि सेक्रेटारि जेनेरेल थामहिनबा गाहाय नेहाथारि एन्टनिय' गुटेरेसआ समबारखालि गथायनाय जायो गीता साबरवालआ बोथोर सोलायनाय गोजोन थासारि लाबोनाय समाजारि नेमखान्थि बिजिरनाय बायदिसिना मावथायफोराव 30 बोसोर सम सिगांनिफ्रायनो खामानि मावबोगासिनो दं मख'नो गोनांदि गीता साबरवालआ बिनि सिगां थाइलेन्डआव इउएन रेसिडेन्ट क'अर्डिनेटर श्रीलंकायाव इउएन पीस बिल्डिं आरो डेभेलपमेन्ट एडभाइजर महरै खामानि मावबोदोंमोन गसाइगाव टाउनाव हरनि समाव अर खामदों थांनाय हरनि 12 रिंगासो समाव गसाइगाव टाउनाव गेदेरथार अर खामनाय जाथाय जालाङो बे अर खामनायनि जाउनाव गोबांथार गलाफोरा खामनानै सेवहांगार जायो अर खामनायखौ मिथिनानै अर खोमोरग्रा बिफाना फैनानै अरखौ खोमोरनो नाजादोंमोनब्लाबो गोबांथार गलाफोरा खामनानै सेवहांगार जालाङो बे अर खामनायनि जाउनाव गसाइगाव टाउनाव थानाय फालांगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरनि गेजेराव हालाय हाफाय थासारि सोमजियो लोगोसे बे हरखाबै अर खामनाया मानि थाखाय जाखो मिथिस्लाबनानै मोननो हानाय जायाखै कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था होनो सान्थि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 इं मायथाइनिफ्रायनो बर' बिजोंजों सेथि मासि लानानै उथ्रिसारनो हानाय गुन गोनां फरायसाफोरखौ टप 10 सायख'नानै कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था होबोगासिनो दं थिग बे लेखायैनो देग्लायबो 18थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा फैगौ 30 एप्रिल खालाराव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय देबोरगाव जौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सान्थि खालामदों होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनानै होदों मख'नो गोनांदि 2024 इं मायथाइयाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि मासि लाना गासै 3832 जन फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों फ्रेन्ड्स दिनैनि बे रादाबनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों